Hello everyone, good morning. बयनिसिमबो आं नै दायो सिखारबाय सिखारनानै ओमफ्राय खोरखिखौ खुलिबाय ओमफ्राय नै बाहेरनि माने भिउखौ नायबाय आरोना जोबोद मोजाङै जानानै दङ मानो होनबा आं दिनै गोबाव मानि उन्दुबाय मानो होनोबा माने डिउटि गैयामोन नालाय अफमोन नालाय ओंखाय आङो गोबाव उन्दुबाय आरो नै खोरखिफोरखौ खुलिस्रांनानै होबाय ओमफ्राय बिथिंजाय नायनानै लादो माबायदि भिउफोरा जोंना बालकनि गैया आरोना खोरखिल'सो ओमफ्राय नाय गोबाव उन्दुना लानानै बगा लेले नुबाय आरोना आंखौ ओमफ्राय नै आं दानिया ब्रास मानजिनोसै माने हाथाय हुनोसै कलगेटखौ नायनानै लादो माने हार्बेलजों हुयो आरोना आङो दानिया हाथायखौ हुनानै लानोसै आरो आङो हाथाय हुआबाथ' जाखाया नालाय हाथाय हुआबा मोजां मोना बेखायनो हाथायखौ हुनानै लानोसै हाथाय हुखांनायनि उनावसो माने स्रां मोनो नालाय हाथाय हुआबा माने उन्दुनो ओंखारनायाबो खारा आरोना उन्दुनो ओंखारबाय थायो दानिया हाथायखौ आं मानजिनानै लाबाय आरोना माने हाथाय हुग्रा एक्सट्रा माने बिदि गैया आरोना जोंनिया किटचेनावसो माने हुयो बेयावनो हुयो आरोना ओमफ्राय नै आङो बेखौ ओंखामखौ डाइरेक्ट जाया नालाय बेखौ स्लाइसखौ ब्रेडखौ जानोसै दै गिलास लोंसै आरो ओमफ्राय नै इथिंजाय जुइस दङमोन दालिमनि जुइस बेखौहाय लोंनानै लानोसै जाहाथे देहाया स्ट्रं मोनो मोजां मोनो एसे लोंनानै लानोसै आरोना बांद्राय गोबाव उन्दुनानै लाबाय नालाय ओमफ्राय बुगा लेले नुजाबाय नै दानिया दैखौ लोंनानै लानोसै आङो माने फुङावहाय दै लोंनांगौ हेल्थनि थाखाय मोजां जायो आरोना ओमफ्राय दैयानो आंहा थाङा जादोंमोन आरोना दिनै सानफ्रोमबोथ' आं लोंखायो आर्लि मर्निं माने सानफ्रोमबो आं मर्निंआव दै लोंखायो नाथाय दिनै दैयानो थाङा जादोंमोन आरोना माने दैया माने न'नि बायदि जाया नालाय बारा मोजां जाया ओमफ्राय न'नि बायदि न'आवबो मोजां मोनो नालाय न'नि दैखौ लोंनो बे जाबाय गुवाहाटीनि दै नालाय एसेबाबो बेलेग जायो जायगा लायै जायगा ओमफ्राय नै ब्रेडखौ जानानै लाबाय आङो ब्रेडआबो मोनसेल'सो दंखायोमोन माने लोगोआ जायाखैमोन आरोना बियो डिउटियाव थांबायमोन ओमफ्राय दानिया नै जुइसखौ लोंनानै लानोसै आरोना आङो सोर सोर दालिमनि जुइस लोंनो मोजां मोनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर आं जोबोद मोजां मोनो आरोना ओमफ्राय नै दालिखौहाय रुनानै लानोसै आङो कुकारावहाय रुना लाग्रोनोसै रुनानै माने संबाला माने गोथाव जायो नालाय रुना लाग्रोनोसै आरो हालदै संख्रि होबाय दानियाहाय जानहरनोसै आङो गेसावहाय कुकाराव रुनानै लाग्रोबा माने दालिखौ जानो मोजां मोनो आरोना नै बिथिंजायहाय सारायखौ जाननानै लाबाय माने लरहाखौ जाननानै लाबाय लेस्राखौ फ्राय एवहरनानै लानोसै आङो लेस्रा फ्राय एवनोसै आरोना ओमफ्राय बिथिं दालियाबो जागासिनो दङ दानिया नै आं थाव होनानै लानोसै आलु होआसै आरोना आलुखौ जाबाय थानाय जाखायो होननानै आं आलुखौ होआसै ओंखायनो लेस्राफ्रा फ्राय एवबाय आरोना गुबुना मा बुङो मिथिया आरोना आङो जोङो लेस्रा बुङो बेलेगा सबाइ बिमाफोर बुङो जानांगौ सबाइ बिलाबो बुङो ना सबाइ बिमा बुङो बाट जोंना लेस्रा बुङो आरोना माने आङो जेखौ बाहायबाय थायो बेखौ बुंबाय आरो नै आंना एसे दालियाहाय मोननायनि लामायाव फैदों आरोना रुइबाय जानांगौ संनायखौ गाखोनोसै आङो कुकारावहाय बिनि उनाव बोखांसै संख्रि होनानै लानोसै एसे लोगोसे हालदैखौबो होनानै लाखानोसै होमबानो मोजां जायो नालाय लेस्रायाथ' आरो बारा गोबाव नाङा दसेनो थाबनो मोनखायो आरो आङो
सामब्राम बानलु हानानै लादोंमोन बेखौ होनोसै गोथाव जायो आरोना सामब्राम बानलु होयोब्ला लाइफोरावहाय नोंसोरबो होनानैसो जों सानैल'खामोन माने लोगोजों आंजोंल'सोमोन आरोना बाखि लोगोफोरा माने न'आव थांदोंमोन एग्जाम होनो होननानै ओमफ्राय जों सानैल'सोमोन आरोना दानिया आंना लेस्राया मोनबाय आरो बिथिंजाय आङो दालिखौहाय सेरहरनानै लानोसै माने रुग्रोदोंल'सोमोन नालाय सेराखैमोन दालिखौ सेरहरना लानोसै आरो सेराबा माने कुकारनि रुनायखौ बारा एसेबां गोथाव मोनजाया नालाय टेस्टि मोनजाया बानलु गोरान बस'नानै होबाय आं थाइसे बानलु गोरान होयोब्ला माने गोथाव जायो आरोना दालिखौ होनानै लाहोनोसै आं नैथिंजाय आलु बाथोन खालामनो थाखाय आलु रुनानै लाबाय दरनै लोगोसे आंजों सानैल'खासो नालाय बेखायनो दरनैल' रुबाय आङो आरो इथिं दालिखौ चाटनि जानो होननानै दालिखौ सोमनानै लाबाय बेबो रुइहांबाय दसे थानायनि उनाव बेखौ चाटनि खालामसै आरो दानिया मोनजोब्बाय नालाय आंना ओंखामा जानोसै आरोना मिरामिससो आरोना लोगोफोर बेदर गैया आलु बाथोन दालि चाटनि लेस्रा फ्राय आरो इथिंजाय दालि इथिंजाय ओंखाम बेखिनियानोसै आरोना लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आहाय मिरामिसनि खाजायाहाय सोर सोर जायो बेफोरबायदि कमेन्ट खालामबानो जाबाय आं हारसिंसो लोगोआ डिउटियाव दं नालाय ओमफ्राय आं हारसिं जाग्रोबाय आरोना टेस्टियानो जादों स' बिदिबा लोगोफोर बेखिनियावनोसै नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो बाय बाय